बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस सुरङाव थांनाय 5 जुलाइ खालाराव सत्यरन्जन बराया गुवाहाटीआव दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बाहागो लानानै बर' खृष्टान धोरोमारिफोरनि सायाव बेरफुसार बाथ्रा बुंनायनि सायाव दुलाराय बाथौ महासभानि खौरां बिबुंसार सत्यरन्जन बराया बुंनाय बाथ्राफोरा बिथांनि गावनि गोसो बायदियैसो बुंनाय। बिथांनि बुंनाय बाथ्राफोराव दुलाराय बाथौ गौथुमनि जेबो लोब्बा गैया होनना, बेनिखायनो दुलाराय बर' माहारिनि मोजांनि थाखाय गासै बर' सुबुंफोरा बाथौ गौथुमनि फारसे जेबो गोरोन्थि साननाय लाबोआ, बिनि थाखाय गासैनिसिमबो गोरैयै फोरमायहरनाय जाबाय होनना प्रेस बिबुंसारनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमा फोरमायहरो। क'क्राझाराव सिखावनि उदखार। बिटिआरनि राजथावनि क'क्राझाराव फिन साननि समावनो सासे फरायसानि साइकेलखौ खावदों। सिखावा साननि समावनो क'क्राझारनि सांग्रिला इंलिश मिडियाम स्कुलनिफ्राय सासे फरायसानि साइकेलखौ खावनानै लांदों। बे गोमानाय साइकेला गेन्द्रामिल गामिनि सासे फरायसा मिथिंगा नार्जारिनिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। फुंनि समाव फरायसा मिथिंगा नार्जारिया टिउसन लानो थांदोंमोन। बेयावनो सिखावा फरायसानि साइकेलखौ सालायना खावनानै लाङो। बे सिखावनि साइकेल खावनाया सीसीटीवी केमेरायाव रोखा नुजादों। सत्यरन्जन बराया बर' खृष्टान धोरोमारिफोरनि हेंथायै माखासे बेरफुसार बाथ्रा बुंनायखौ लानानै बर'फोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोन्दों। सत्यरन्जन बरानि बुंनाय बाथ्राखौ बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि फैलाजि बरगयारी बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। जोंहा बर'फोरा गावनि राव दङ, बेबादिनो गावनि हारिमु दङ। खाम सिफुं सेरजा बेखौ बर'फोरा सोलायलाबोआखै, बायाखै, बेखौ गावनो खालामनानै बेफोर आगजुफोरखौ दामो। जोंनि गाननाय जोमनायजोंनो जोंनि गावनि सिनायथिखौ होनो हायो। जोंनि बर'नि आंगो दामजु खाम सिफुं सेरजा दामगोन, बेवहाय रावहाबो बादा होनायनि मोन्थाय गैया। सत्यरन्जन बराया जोंनि बर'फोरा सोर सोर खाम सिफुं सेरजा दामनांगौ बिनि सायाव बुंनायनि जेबो मोन्थाय गैया। बिथांनि बेबायदि बुंनाय आन्दोआ बिथाङा बर'फोरनि गेजेराव मोनसे गावस्रानाय लाबोनो नागिरदों, बेले बेजे सोमजिहोनो नागिरदों। आरो एसटिनि मोन्थायखौ सोर मोनो सोर मोना बेखौ बुंनायनि सिगां एसटिनि सायाव जुदि बिथाङा एसेबां अननाय दङब्ला, एसेबां मोजां मोननाय दङब्ला आसामाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जेसेबां नन ट्राइबेलफोरा बेदखल खालामनानै दङ बेखौ मुक्त खालामग्रो, अब्लासो बिथाङा ट्राइबेलनि सायाव अननाय दङ होनना बुंजागोन होनना आरो बिथांखौ बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायो फैलाजि बरगयारी बिथाङा। बर'नि मुंदांखा देंखोगिरि बिराज मोसाहारिया गावनि गोदान मोनसे नखर दानो जागायबाय। बिराज मोसाहारिनि जुलिया गाजा गोमजायै जालांबाय। बिराज मोसाहारिया गावनि मोजां मोननाय अनजालि सपना बसुमतारीजों जुलि जाबाय। बिराज मोसाहारिनि जुलि जानाय सावगारिखौ ससियेल मिडियायाव नुनानै गोबाङानो गाहाम हामलायथि बावहरो आरो जोंनि चेनेलनि फारसेनिफ्रायबो बिराज मोसाहारि बिथांनिसिम गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। उदालगुरि पुलिसनि जिआव माजबाटआव सासे बर' सुबुंखौ बुथारनाय दायनिगिरि। माजबाटनि लनापुराव सन्जिब दैमारि मुंनि दायनिगिरिखौ पुलिसआ खायो। मख'नो गोनांदि गसिनपुराव बावैसो सान सिगां बुथारनाय जाथाया जालाङो। गसिनपुराव बिलिफां मोसाहारिनि गोथै सह'खौ बोखांनो मोननाय जादोंमोन। बिलिफां मोसाहारिनि देहायाव गोबौ सिखाजों दाननाय सिन दंमोन। बे जाथायनि उनाव माजबाट पुलिसआ तदन्त खालामनानै बे जाथायनि दायनिगिरि सन्जिब दैमारिखौ मैया खायो। सत्यरन्जन बराया बर' खृष्टान धोरोमारिफोरनि सायाव बिस गोनां बाथ्रा बुंनायनि सायाव सनारि केम्पनिफ्राय एनएलएफपिनि लेङाइ आफादगिरि बिबक'नि खौरां मेल। सत्यरन्जन बरानि बुंनाय बाथ्राखौ बिबक'आ गोख्रों रावजों सोंखारिदों। सत्यरन्जन बराया बर'नि गेजेराव हाबसननानै खृष्टियान सुबुंफोरखौ एसटिनिफ्राय बोखारनांगौ होननाया सत्यरन्जन बरानि बिमा बिफाया जोंनो एसटिखौ होआखै। धोरोमजों खोथा गैया। जों बामोन जाथिनि गादबनाय नासयनाय सोबख'नायनि थाखायनो बर' हारिया संग्राम खालामब्लाबो दासिमबो जोंनि मोननांगौ मोन्थायखौ मोनफुङाखै। बेखायनो गुबुननि खोथाखौ लानानै गावजों गाव नांलाय खमलाय दाखालाम। जों खौसेयैनो दङ आरो थागोन। जोंनि मोननांगौ मोन्थायखौ सिन्ता खालामनांगौ, धोरोमनि खोथाखौ लानानै दावराव दावसि जानांगौ गोनांथि गैया होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।